फेरेंगाया टिकेट मोननाय लोगो लोगो एक्स एनडिपिफ्रा जोबोद रंजादों लाब गैया फेरेंगानि जानानै बम गावफुंनो फेरेंगानि जानानै रंजानो जेबो गोनांथि गैया 5 बोसोराव एक्स एनडिपिफोरखौ फेरेंगाया मा खालामदों जायफोर फेरेंगानि आगदा आखि बिथांमोनखौ रंजानो हो गोनां जायोबा एक्स एनडिपिफ्रा राकेश ब्रह्मनि जानानै नांनानै हो राकेश ब्रह्मआ जायखौ सापर्ट खालामदों आरो राकेश ब्रह्मआ साननि हरनि खस्थ' खालायनानै नांथाबनानै दं गोनां जायोबा एक्स एनडिपिफ्रा राकेश ब्रह्मनि जानानै देरहासार खालाम गोनां जायोबा राकेश ब्रह्मआ गावनि व्यक्तिगत पकेटनिफ्राय एक्स एनडिपिफोरनि जेंनायाव नायबावगोनसो राकेश ब्रह्मआ सासे सिदा मानसि बिनो टाउन कमिटिनि चेयारमेन जागोन बिनो स्कुलनिबो चेयारमेन जागोन बिनो माने कलेजनिबो जिबिनि चेयारमेन जागोन बिनो आरो एमसिएलए जागोन बिनो एमएलए जागोन बिनो मन्त्रि जागोन बिनो माबा मोनसे जागोन টপিটো মই হাগ্ৰামা ডাঙৰৰ পৰা শিকিছোঁ এতিয়া হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই যেনেকৈ মুছলমানৰ ভোটটো বহুত পায় টুপি পিন্ধি ময়ো এইকাৰণে এতিয়া মানে টুপিটো পিন্ধি ঘূৰি আছোঁ যাতে আমাৰ দুটা চাৰিটা মুছলমানটো আৰু ভোটটো বাঢ়ে হাংমাদা সুরসাই হাংমাদা সুরসাই बे जोनोमावथ' बिपिएफआ आंखौ लांनो हाया उल्था बिपिएफखौ आं हारसिङैनो एबार इउपिपिएलआव लाबोजोबगोन खाम्फाना खुफा बरगयारि सांदों जोंनिफ्राय जोंनाव खाम्फा होननाय जों सिनाया बेखौ लात मार जों मोनायाव थिगसे आरो सानै स्टाइल बोराय दंबावो बिसोरखौबो लात मारिगासिनो दं आगुनि इयाम रन्जित बसुमतारीखौ दिनै फोसावबाय जों दिनै जोबोद रंजादों आरो दिनै बुंनांगौथ' बिदि जेबो गैया भिडिअनि बुथियाव खोनाखाबाय सानै साथामसो गेदेमाफोरनि डायलगखौ गिबि माखासे गारबोनाय समनि भिडिअनि फुटेजखौ आं होनानै एसे रायजो राजाफोरखौ गोसोखांहोनो दिपेन बर' सारा माखासे गारबोनाय समाव रायजो राजाफोरखौ खोनासंहोदोंमोन जायफ्रा टाउन कमिटिनि चेयारमेन जानानै आरो बेनि उनाव एमसिएलएनि उनाव एमएलएनि उनाव एमपि बिदिनो थाखो गोजौआव बारलाङो जोंनि खोनानो मोननाय मथे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लायैनि सिगां दिपेन बर' सारा जोंनि खोनानो मोननाय मथे रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय दिपेन बर' सारा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लायैनि सिगां सासे फोरोंगिरि सरखारि फोरोंगिरि मावबोदोंमोन होननानै जों खोनानो मोनदों गावनि सरखारि फोरोंगिरिखौ गारनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि दिनैनि समाव एमएलएनि हास्थायदों माखासे सिगां एमपि हास्थायदोंमोन आरो थाङै थुङै एमएलएआव जेनोबा एमसिएलएआवबो गोसो होनो हागौ आरो एमसिएलएआव बायसेन्सआव गोसो होनानै जेनफ्लाङोबा हयथ' थिखादारबो जानो हागौ जायफोरनि डायलगखौ खोनासङोबा जोबोद लाजिथावना जेरै फेरेंगानि टिकेट मोननाय लोगो लोगो बयबो रंजादों जायफोर इउपिपिएलनि माखासे गेदेमाफ्रा 5 बोसोराव फेरेंगाया जाखिनि खामायबाय बे खामायनायखौ मेगन सानानै एमएलए गेलेनो होनानै जेनखागोनाथ' रोखा मालाबाबो फेरेंगाया देरहाखाया जाखिनि 5 बोसोराव खामायबाय बे थाखाखौनो हा हु लानानै बागान खालायनानै आरो गाव लेखा गोरोंखा स्कुल खुलिनानै थानो हायोमोन आरो फेरेंगाल' नङा सावरायग्रा आरो माखासे सानैसो सावरायग्रा सारनि आगदा आखि फेरेंगा सारनि आगदा आखि बिथांमोना लेखा गोरों गोजा बेबायदि राजनितिकआव ओंखारनानै जेबो लाब गैया जायफ्रा लेखा गोरों बिथांमोना समाजनि मोजां खामानि मावदो स्कुल खुलिदो बागान माखासे खेथियकफोरजों लोगो नांनानै थाखा फैसाफोरखौ बेबायदियाव बाहायदो जेनखागोनखौ मोनथिखानानै मानो 5 बोसोराव खामायनाय रांखौ मानो ओरैनो बेकार गारनो नागिरखो 5 बोसोराव जाखिनि खामायबाय बे थाखाखौथ' न'आव आरजिनानै दोनदो जेनखागोनखौ मोनथिनानै मानो थाखाखौ बेकार गारनो नाजाखो जोंनि माखासे खामानिफ्राव बाहायदो ओरैनो लफायबाय फेरेंगाखौ 5 बोसोराव खामायनाय थाखाखौ मेगन सानानै इउपिपिएलनि माखासे मानसिफ्रा फेरेंगाखौ एमएलए गेलेहोनानै थाखा खामायखानायखौ ओरैनो बरबाद खालायसिगोन बुंनांगौथ' बिदि जेबो गैया जे आंखौ पार्टिनिफ्राय बिथोन होदोंमोन तामुलपुरावनो गेलेदों आरो बे हिसाबै तामुलपुरनि जोंनि मावथिफोरजों एखेल'खैदों आरो बे लेखायैनो दा एनडिनि बिजाथि हिसाबै आंखौ दिनै मानगेलेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो पार्टिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथांमोनहा आंखौ माने बेवहाय बिजाथि हिसाबै थिसनबाय आरो बे बेलायाव बिपिएफखौ आङो साबायखर बावनांगोन जोंनि मानगेलेर हाग्रामा महिलारि बिथांखौ जे बिथांमोनहा दिनै एनडिए हिसाबै बिजेपिनो सिटखौ माने बेवहाय माने हगारनानै होबाय आरो आङो एनडिए हिसाबै बिजेपि आरो बिपिएफनि बिजाथि महरै आं दिनै बेवहाय
माने गसंनानै रायजोनि खामानि मावनानै मोनसे खाबु गावनि जिल्लायाव गावनि जायगा जोनोम जायगायाव आं दिनै माने हाबा मावनायनि सुजुगखौ सार माबायदि थोंजोङै जौगाखांनाया जेथिं बिथिंनो रायजोफोरनो राजनिथि नांगोन रायजोफोरनो जौगाखांनाय नांगोन राजखान्थियाथ' राजखान्थि हान्जा आरो राजखान्थि हान्जानि जायफ्रा एमएलए जानो नागिरो बेनि थाखाय बे आलादा अदेबानि रायजोआ जाहैबाय सोर जौगाखांनाय खामानि दा दिनैनि दिनाव आं सानो मा बे बेलायाव जिहेतु हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिसिआव सरकार दङ आरो मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव दिनै आसामाव एनडिएनि सरकार जादोंना रोखा जाबाय कंग्रेसआ बायस्रांजोबनायनि उनाव गतिके बे बेलायाव रायजोआ थोंजोङैनो मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि बिथांजोंनो थाफागोन आरो बे हिसाबै जिहेतु आं बिथांमोननि केन्डिडेट एनडिएनि गतिके रायजो राजाया माने आंनो भट होगोन आं बेखौ सानो ओंखायनो बे बिसायख'थियाव इसिबां साननांगौ गैया बायदि आं सानो बिथांनि बिजाथि होनाया बिथाङा जिहेतु मोनसे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि इउपिपिएल राजखान्थि हान्जा दं गतिके राजखान्थि हान्जाया माने मोनसे बिसायख'थियाव माने बाहागो लानायानो गुबै थांखि मानो होननानै बुङोब्ला बिसायख'थिनि गेजेरजोंसो एमएलए देरहानानै रायजोनि खामानिखौ मावनो हागोन बे हिसाबै मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै तामुलपुराव बिजाथि हिसाबै दिनै गसंदों बिथांमोननि हान्जाया बिथांखौ होदों नाथाय आं सानो बे बेलायाव रायजोआ डिसाइड खालामदों बिथाङा अलरेडि गयबारि समस्तिनि एमसिएलए आरो बिथाङा दा राज्य सभानिबो एमपि आरो दा बिथाङा एमएलए हिसाबै गसंदों दा रायजोआ बिथांखौ मा हिसाबै लुबैयो बिनि सायावबो सोनारगोन मोनसे जाहैबाय मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा दा माने मा होनो अपोजिसननि बिजाथि हिसाबै गसंदों बिथाङा एनडिएआव गैया गतिके बे लाइनजोंबो मानव गेदेर माने प्रमद बर' बिथांनि सायाव रायजोआ नायगोन आरो बेबायदि थांखि लागोन गतिके आं सानो मा साननै सानथामनि उनाव बेफोरनि रोखा मोनसे नुथायखौ नुनो मोनगोन बेसेबां चेलेन्जिं जागोन आं सानो बेबायदि चेलेन्जिं जेबो जाया मानो होननानै बुङोब्ला थांनाय जिथु बिटिसिनि इलेक्सन बे इलेक्सनाव इउपिपिएलनि दैदेननायाव सरकार दंमोन प्रमद बर' बिथाङा गावनो चिफमोन आरो जलेन दैमारि बिथाङा एमएलएमोन नाथाय अब्लाबो माने जोंहा कातिराम बर' बिथाङाबो माने स्पिकारमोन नाथाय अब्लाबो बेवहाय बिजेपिनि बिजाथि बिजित गोरा नार्जारि आरो रेखानारायण गारफोरा देरहादों ओमफ्राय गयबारियाव बिजेपिया मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ माने सापर्ट खालामदों मानो होनब्ला बेयाव प्रमद बर'खौ सनमान होनानै बिजाथि दैखाङाखैमोन गतिके এইবার जिथु आयेन आफादनि मोनसे बिसायख'थि बे बिसायख'थियाव दा बिजेपिजों आरो बिपिएफजों माने एकेलगे एलायन्स जाबाय गतिके थांनाय बिसायख'थियाव बिजेपिया हारसिङै जेराव देरहादों दा बिपिएफआबो ज' जानायनि उनाव आं सानो मा मोनफ्रोमबो बे जिथु बिटिसिनि बियाब गयबारि रंगाजुलि आरो बागानपारा बेवहाय बहुत डिफारेन्सआवनो जोंनि एनडिएनिया भट मोननो हागोन बेखौ आं सानो ओंखायनो बेबायदि इसेबां गिदिर जेबो गैया गतिके बिसायख'थि होनब्लाबो माने जों खामानि मावनांगोन आरो जों बाथ्राफोरखौ बुंनांगोन भटबो होनांगोन रायजोफ्रा बेनाव रिजाल्टआ बुंहैगोन आरो मोनसे समाव बे जोंनि माथ्र दा जोंनि जिथु नुथाय बे नुथायखौ लानानै बुंनाय बाथ्रा खालामना होबाय जोंनि गृहमन्त्रि बिथाङा दा एनडिएआव माने जिथु एलायन्स बे एलायन्सआव माने बिपिएफ आरो बिजेपि आरो बिनि उनाव एजिपि दङ आरोखि दा बेबायदि गैला आं सानो रेखा जानायनि उनाव आरो दा माने बिजेपिनिफ्राय अलरेडि बिजाथिखौ फोसावबाय जायखौ जोंनि गिबि मन्थ्रिया बिपिएफजों रायज्लायनानै थि खालामदों होनदोंमोन बे दिनैहाय फोसावजाबाय आरो बिथाङा रोखायैबो बुंबाय जोंहा इउपिपिएलजों जेबो सोमोन्दो गैला बे बिसायख'थियाव खामानि आं तामुलपुरनि आं एमएलए दंमोन अदेबानि 2001 मायथाइयाव आङो तामुलपुरनि एमएलए दा जे तामुलपुरनि समायना पार्क बेखौ आंनो खालामजेनदोंमोन बेनि उनाव सोरबा सोरबा फैनानै बेखौ जौगाखांहोदों नाथाय बे पार्कआ आं खालामो आनन्द बाजारनि गिदिर दालां दंमोन बेखौ आंनो बानायदों तामुलपुरखौ गिबि साब डिभिजन हिसाबै आंनो माने बे समाव गायसननो मोनदों एमएलए थानाय समाव बिनि अनगायैबो गोबां लामा दालां बेफोरखौ आं बे समाव मावदोंमोन तामुलपुरनि रायजो राजाया बयबो मोनथिगौ जे 2001 मायथाइनिफ्राय 2010 आव बेसेबां खामानि मावो बिनि उनावबो आं तामुलपुरनि एमएलए मोन नाथाय रायजो राजानि बुंनाय बायदि आं एमपि थानाय समाव खालाकुसियाव आङो मिनि पिएचसि दा बानायनानै होदों आं ट्रेन्सपर्ट सार्भिस आं बेवहाय खालामनानै होफैदों आं गोबां माखासे लामाफोर बेवहाय सेंसन खालामदों दिनै कमुनिकाटा कलेजनिफ्राय लानानै बा फाख्रिबारि जि लामा बेखौ आं खालामनानै होफैदों ढेकिफुटानि दालांखौ आङो माने सेंसन खालामनानै होफैनानै खालामहोदों बे समाव तामुलपुर समस्तिनो नावकाटानि सुप्लाइ इरिगेसननि आफाङाव थानाय दालांखौ आंनो खालामदों बे गासै जिथु लामा माबानिफ्राय ढेकिफुटानिफ्राय बे लामा जिथु दा सुप्लाइसिम थाङो बे लामा आरो जारगावसिम थाङो बे लामाखौ आंनो खालामदों सुवागपुरनि लामाफोरखौ आंनो खालामदोंमोन नागाजुलिनि जिथु दा ब्लक डेभेलपमेन्ट अफिस जिरायबाय थादों बे न'खौ आंनो लुदों दा बेबायदि आंहा गोबां माखासे
दङ अदेबानि आं बुङा जे तामुलपुराव आं माबानि गेजेराव खामानि माने बेसेबां मावदों बिनि हिसाबखौ आं साना नाथाय सोरबा बुङोब्ला एमपि फान्डनिबो गोबां खामानि आङो मावदों माने बे बेलायाव बबेबा बाथौ थानसालि बबेबा फरायसालि बबेबा क्लाबनि न' बेफोरबायदि गोबां आङो खामानि मावनायफोर दं जुदि बेबायदि सोंथि फैयो आं सानो बे जायगानि रायजोफ्रा मिथिखागौ जे बिस्वजित दैमारिया मा मावदों बे दारकुसिनिफ्राय माने निज देफिलि जानानै जोंनि सातपारियाव थांनाय जिथु लामा बे लामाखौबो डनाराव आङो नांनानै खालामनानै होदों बेबायदि गोबांथार दङ आरो खैफोद आफोदनि समावबो आङो गोबां बेबायदि माखासे खामानिफोर माने मावबोदों बै समाव बेजों जेबो खोथा गैया आं एमएलए नङामोन तामुलपुरनि 2010 सननिफ्राय नाथाय होनब्लाबो आं माखासे खामानि मावनाय दङ तामुलपुराव बेखौ लानानै सोर मा बुङो बेजों आंहा खोथा गैया नाथाय तामुलपुरनि रायजोआ आंजों दं तामुलपुरनि रायजोआ बेफोर बाथ्राखौ मोनसे थांनाय दैबानायाव लोनसिबारिनि खाथियाव मोनसे माने दालाङा बुखारजानानै रायजोफ्रा दिपआव थानानै जेथिं ओंखारनो हायि जादोंमोन बेवहाय आङो फैनानै डिपार्टमेन्टखौ अर्डार होनानै बे दालाङा दा आबुं जानानै मानसिफ्रा गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामनो हाबाय दानसिबारियाव बेफोरबायदि खामानि बुंना बुङोब्ला आंनि जिउआव रायजोनि खामानिनि अनगा आंहा जेबो गैया गतिके सानफ्रोमबो जिउआवनो आङो खामानि मावबाय थादों आं पानेरिनि एमएलएमोन नालाय पानेरियाव आङो 2375 कोटिनि आं खामानि मावनानै फैदों पानेरियाव दा गतिके आं जेराव दंमोन आं बेयावसो खामानि मावो गतिके आं तामुलपुराव एमएलए नङाब्ला आं माथो खामानि मावनो होनब्लाबो बिनि गेजेराव आं जिखिनि खामानि आंसो नोंथांमोननो रायफोरनानै होदों सारनि बिसायख'थि समाव मोनसे आङो बे 5 बोसोरनि गेजेराव खालामगोन मानो होनना बुङोब्ला बेयो जोंनि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिबो बे मोनसे माने मा होनो बेखौ एसुरेन्स बाथ्रा होनाय गतिके बे जेबो गिदिर बाथ्रा नङा बे दालांखौ बानायनानै बरायसरनिफ्राय जोङो तामुलपुरनि बरायसर सकसिम गान्धीबारि जानाय जि लामा बे लामाखौ जोङो बानायगोन जोंनि गेजेराव गासैखौबो बिजिरलायनायनि गेजेरजों आंखौ 19 नं सिडली बियाबनिफ्राय बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय आरो आं दिनै बिथांमोनखौ धन्यबाद होनायजों लोगोसे बिटिसिआव थानाय 35 लाख जोंनि जा बिटिआर बाखि भारतीय नागरिकजों लोगोसे नैबे जोंनि 19 नं सिडली बियाबाव 2,17,000 जोंनि भटार्सफोर दङ आं जोंनि इउपिपिएल दोलोनि आंनि जानानै गुरैयै साफ्रोमबो भटार्सफोरनिसिम गुरैयै खावलायगोन जेन जोंनि आसामनि जौगानायनि थाखाय आरो आसाम एसेम्ब्लियाव थांनानै बिटिसि हालामनि आरो नैबे 19 नं सिडली बियाबनि जानानै जौगाथायनि जा बिहननाय बे बिहननायखौ लाबोनो हायो बेखौनो आं रायजो राजाफोरनि खाथिसिम खावलायगोन जेन बिथांमोननि आशीर्बादा थागोन आरो बे आशीर्बादनि गेजेरजों बिहननायखौ लाबोनो हागोन होननानै एनडिपि हिसाबै नोंथाङा सासे बिजाथि महरै गसंनो हाबाय जेनेबा इउपिपिएल दोलोआ फोसावबाय रायजो राजानि बाथ्रानिफ्राय एनडिपिनि जे समस्या बेखौ नोंथाङा माबायदि मावलांदों थांनाय बिटिसि सरकाराव बिटिआर सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 50निख्रुइबो बांसिन मानसिखौ जोङो जेलनिफ्राय जोंनि एक्स एनडिपि जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों बख'नो हादों आरो गोबां खामानिखौ जोङो मावलांदों गासैबो हा हुनि जेंनाफोरखौ जों फोजोबनो नाजादोंमोन नाथाय दिनै एनडिपिनि सासे सोद्रोमा जानानै आं दिनै बावहाय बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै आं सासे बर'लेण्डनि मा होनो सिटिजेन जानानैसो आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे जोंनि एनडिपिआ बर'लेण्डआवहाय जौगाथाय लाबोनायनि थाखाय हारि राव हारिमु गायसननायनि थाखाय गासैबो जाथि जनगोष्ठिखौ बजबनानै इउपिपिएलनि गेजेरजों जौगानायनि जा खामानि मावदोंमोन बे खामानिखौ मावफुंहोनो थाखाय दिनै जोंनि पार्टिया आंखौ बिजाथि महरै सायख'दों आरो बे खामानिखौ आं आसाम एसेम्ब्लियाव थांनानै मावहैनो नाजागोन आरो नाजानायजों लोगोसे जौगाथायजों लोगोसे जोंनि बे हालामखौ माबोरै सोलोंथाइ बिथिङाव मुलुगनि गेजेराव जौसिन थाखोआव लांनो हायो बेखौबो जों नाजागोन माब्लानिफ्राय रायजो राजानि खाथियाव थांगोन ओरैनो जों पार्टि हिसाबै गोबाव समनिफ्रायनो मावगासिनो दङ दिनै बिजाथि डिक्लेयार होबाय हिसाबै बिजाथि महरै आं दानिफ्रायनो ओंखारबाय होननानै बुंनो हायो मानोना आं दहायसिमाव दा जाखिनि जा खामानि मावदों बे पार्टिनिमोन दा बिजाथि महरै आं ओंखारनायनि लामा लागोन रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ बिनिखायनो भट होनांगौ बिटिसिआव इउपिपिएलआल' आसामाव इउपिपिएलआल' मोनसे दोलो जे 26टा जाथि जनगोष्ठिखौ लानानै दिनै सान्थि गायसननो हादों 26टा जाथि जनगोष्ठिखौ लानानै बर'लेण्डनि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय जोङो लामा लानो हादों दा 26टा जाथि जनगोष्ठिखौ लानानै जोङो इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव खामानि मावनो हानाय बायदियै 140निख्रुइबो बांसिन जाथि जनगोष्ठिखौ लानानै इउपिपिएल दोलोआ आसामावबो खामानि मावनो हाहैगोन आरो बेखौ जोङो फोथायनाय दङ आरो बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा सान्थि जौगाथाय आरो खौसेथिनि थाखाय जोंखौ हेफाजाब खालामगोन होननानै जोंहा फोथायनाय दं बियो स्वाभाबिक मानसि हिसाबै मोननो लुबैनाया बयहाबो थायो आरो गावनि मिजिङा जाफुङाब्ला बोराबनाय बेरेदनाय बियो थाखायो खिन्थु बियो दान्दिसेनि थाखाय नाथाय पार्टिनि ग्रेटार इन्टारेस्ट हारिनि ग्रेटार इन्टारेस्ट सान्थिनि ग्रेटार इन्टारेस्ट जौगाथायनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बेफोरो गेदेर खोथा नङा साननैसो उनावनो गासिबो गोरोबलांजोबगोन बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय दिनैनि दिनाव गिदिर रंजानायनि दिन मानोना 19 सिडली बिधान सभानि दिनै जिनोखि केन्डिडेट बिथां जोंनि मानगोनां आगुनि इएम रन्जित बसुमतारीखौ दिनै फोसावबाय जों दिनै
जोबोद रंजादों आरो दिनै गोबां जोंनि एक्स एमडिबि वेलफेयार एस'सियेसना बेखौ बरायनो होननानै दिनै नेनानै दंखायोमोन आरो बेनि सायाव जोबोद गोजोननाय दं आरो इउपिपिएलनि सायावहाय जोङो बाख्नायदों जे एनडिपिखौ नायनानै जे जोंनो मोजां जोंनि बे ओनसोलाव देरहानायनि केन्डिडेट होदों बेनि थाखाय धन्यबाद होयो आरो बेवहाय जोंहा गोजोननाय दङ। बेयावथ' आंनि जेनाखि रिसार्च स्टाडि खालामनाय बेवहाय जों देरहागोन ना 100% बेखौ जोङो बेसेबां भट बेखौ आं बुंथ'ला उनाव समासो बेखौ फोरमायसिगोन। सार गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो टिकेट बिदोंमोन नाथाय बिथांमोना मोननो हायाखै बिथांमोनखौ दलनि माबाया बेनो नेम निथिया बयबो हास्थायो आरो बयहाबो पलिटिकेल आपग्रेडेसन बेखौ लुबैयो खिन्थु दलहा मोनसे नेम निथि थायो जायहा दला होयो बेयो मानिनानै सोलियो थ' जायहा बेखौनो मानिया बेनो माने गावनि पलिटिकेल केरियारा दंस' जायो गतिके बयहाबो हाइकामान्डआ जेरैहाय अर्डार होयो बेबायदिहाय मानियो आरो जों नुबोबाय थादों आरो बेनो सैथो जे हाइकामान्डआ मा होयो बेनो गासैबो सोलिजोबो आरो मानियो बेनो एकदम पुरा रेडि आवगायनिफ्रायनो प्रिपारेसन आरो बेखौनो हास्थायनानै दंमोन जे एनडिपिनिफ्राय जिखुनु सासे बिथांखौनो खोनाबाय थाखादों आरो बेनि थाखाय प्रिपारेसना दङ गतै बे जोंनि 19 नम्बर सिडली समस्तियावल' नङा गतै बिटिआर जे बेवहाय जेसेबां एनडिपि दं आरो बेवहाय सापर्ट खालामनायखौनो जोङो दिनैहाय नुदों आरो बिथांमोना बेखौनो हांख्रायबाय थादोंमोन दा बेयाव मोननायाव खुसियावनो बयबो ज' ज'यै खामानिखौ मावगोन। बेवहायथ' दा बिजेपिनिथ' गैखायानो जेनेबा बिजेपि माने बिपिएफ दा बे हिसाबै बिपिएफआ सेकेन्डआव थागोन बेखौ जोङो नुदों आरो। थारैनो दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानो होननानै बुङोबा जों गोबां समनिफ्रायनो हास्थायबोगासिनो दंमोन जे रन्जित बसुमतारी सारखौहाय केन्डिडेट हिसाबै मोनबा मोजां जागोन होननानै बेनि हिसाबैबो जों गोबां सावरायनाय जादों जोंहा मानगोनां बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर' सारजों गमामायैनो बिथाङा दिनै मुंखौ फोसावना होबाय सिडली 19 नं सिडलीनि थाखाय थ' बिथांनि थाखाय जोङो दिनै एक्स एनडिपि हिसाबै गोबां जोंनि दैदेनगिरि लोगोफोरखौ लिंहरनानै मोनसे जुथुमानि गेजेरजों जों फोरमायलायनाय जादों आरो जों बेखौनो लुबैदों जे जोंनि एक्स एनडिपिनि जेसेबां दङ जोङो बिथांनि थाखाय खामानि मावना होगोन लोगोसे इउपिपिएलनि जेराव केन्डिडेट होदों जों एक्स एनडिपि हिसाबै जों जेरावबो खामानि मावगोन जोङो बिथांनि थाखायल' नङा जों इउपिपिएलनि जेसेबां केन्डिडेट होदों जों बाहायनो खामानि मावजोबगोन एक्स एनडिपि वेलफेयार हिसाबै एबा एक्स एनडिपि हिसाबै। जोङो जुदि बुङो थांनाय 27 जानुवारि 2020निफ्राय एकर्ड जानायनि उनाव जे इउपिपिएलआ सरकार दाबाय सरकार दाजेननायनिफ्राय डे वाननिफ्रायनो बिथांमोना जोंनि मार्टियार्सफोरनि अनसुंथाइ होनायाव गोबां हेफाजाब मदद होदों पार्टि हिसाबै दिनै गोबाङानो मोननानै रंजानाय मोनदों मानो होननानै बुङोबा 5 बोसोराव खनबा होबोनो हाबाय मार्टियार्सफोरनो बे बिराद गिदिर मोनसे इउपिपिएलनि थाखाय जाफुंसार हाबाफारि लोगोसे इउपिपिएलनि नाजानायावनो रन्जित बसुमतारी सारनि नाजानायाव गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि नाजानायाव आरो मानगोनां प्रमद बर' सारनि हेफाजाब आरो मददजों जोंहा जेलाव थानाय एनआइनि जेसेबां केस दङ बिथांमोना गनायाव सक्षम जादों आरो बिथांमोना गावनि न'खर संसारजों दिनै रायजो जागासिनो दङ आरो मोनसे गिदिर बाथ्राया जाहैबाय भुटान जेलाव 25 बोसोर जेल जानाय बिथांमोननि जेलनि साजाया 25 बोसोरमोन नाथाय बिथांमोनखौ जोङो 10 बोसोरावनो इउपिपिएलनि नाजानाय आरो खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोनखौ बख'नो हादों थ' थारैनो गमामायैनो एक्स एनडिपिनि थाखाय इउपिपिएल सरकारा जोबोद खामानि मावदों आरो दा दिनै जोङो बिनि थाखायनो बयबो साखाफारा जादों जे इउपिपिएलखौनो हेफाजाब मदद होनानै जों देरहासार जाहोगोन। गोजोन्थों।